खुलुमबाय नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दिनै स्टुडिअ आं रमेन बर' खायसे गोनां रादाबखौ नोंथांमोननो होनो आखायाव लाबाय अब्ला फैदो गिबि रादाबाव बाक्सा बरमायाव बिटिआर सोरखारनि बानजायनायाव आरो गंथाम दखरा एबसुनि हेफाजाबाव लाइमोनफोरनि थाखाय प्रि रिक्रुटमेन्ट आरो कचिं हाबाफारिखौ बेखेवबाय बिटिआर ओनसोलनि बेकार जेंनाखौ फोलोमनाय थांखि आरो नोजोरजों बिटिआर सोरखारा बर' लाइमोनफोरनि थाखाय मोजां हाबाफारि आखायाव लानायखौ नुनो मोननाय जादों बरमा दखरा एबसु दक्षिण बास्का एबसु आरो मेधाखा दखरा एबसुनि हेफाजाबाव बे प्रि रिक्रुटमेन्ट आरो कचिं हाबाफारि बाक्सा बरमानि बेन्दोङाव थानाय इन्टिग्रेटेड टेक्सटाइल पार्कनि लांगोनायाव बे हाबाफारि थानाय 29 आगस्ट खालाराव बे हाबाफारिखौ बेखेवनानै होयो 62 नं बरमा बियाबनि विधानसभानि आयेन दांसा मुस्रि भूपेन बर' बिथाङा बेखेवनाय बुब्लियाव बिथां बर'आ ओनसोलनि बर' लाइमोनफोरनि बेकार जेंनाखौ फोलोमनाय थांखि बे हाबाफारिखौ बिटिआर सोरखारनि बिथोन लेखा दखरा एबसुफोरा मावफुंदों होनना बुंथियो रिक्रुटमेन्टनि जै साबेसे बिनायसाफोरखौ थिसनथाइ होगोननि सोंथियाव बिथां आयेन दांसाया बेबायदिहाय फिननाय होयो आदा दिनैथ' जोङो जितु अनजिमा बेखौ बुंनो हानाय नङा जों जिहेतु गभर्नमेन्टजों रायलायनाय दं बर' लाइमोनफोरनि बेसेबां जों अनजिमाखौ बुङाखै जों जिहेतु 2020 मायथाइनि 27 जानुवारि सानखालि दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबि प्रग्रेसिभ इन्डिया गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्ट जि सुक्ति जादोंमोन बे सुक्तिनि लेखायैसो जोङो दिनै जिहेतु लिरना गारबोखादों बर' लाइमोनफोरखौ इन्डिया फर्सनि गोबां जि माबा दं डिपार्टमेन्ट दं बे डिपार्टमेन्टआव सोनांगौ होननानै आरो बे लेखायैनो जों दिनै बे प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंखौ होनाय जादों नाथाय जों अनजिमाखौ खानानै होआखै बेनि क्राइटेरिया माबायदि जागोन माबायदि क्राइटेरियाखौ नोंथाङा सानो माबायदि क्राइटेरियाखौ सानदों नोंथाङा जेनेबा बे फाइनाल स्टेजसिम माबायदि मोनहैगोन फाइनाल स्टेजसिम बिदिनो जोङो नाजागोन जोंनि सुक्ति मथै जोङो बर' लाइमोनफोरखौ जेसेबां हायो कनसिडारेसनाव लांनानै जोङो मोनफ्रोमबो डिपार्टमेन्ट दं जितु फर्सनि डिपार्टमेन्ट बेयाव जों सोनो नाजागोन आरो थिग बिब्दिनो जायफोरा दिनै सोलोंथाइ लानानै आरो फिजिकेलि स्ट्रङै दं बिथांमोनाथ' साख्रिखौ मोननाया रोखाखासै ओरैहाय मोनथाम दखराफोरनि खमैबो 700 बर' लाइमोनफोरा बिनायसा महरै बे हाबाफारियाव बाहागो लानाय हाबाफारियाव आजिरा मोननाय आरो थासोलिफु रैखाथि बिफानाव साख्रि मावबाय थानाय फुंखा सुबुंफोरखौ फोरोंथायगिरि महरै हांख्रायनाय जादों बानजायगिरि बिथांमोननि फोरमायथिनिफ्राय मिथिनो मोननाय जादों दि हाबाफारिखौ मोननै खोलोबाव मावफुंनाय जागोन गिबि हाबाफारि महरै जौथाय सुनाय खारनाय बारनाय बादिया गिबि खोलोबाव जागोन गिबि खोलोब जोबखांनायनि उनावहाय नैथि खोलोबाव कचिं हाबाफारि बे हाबाफारियाव बिनायसा लाइमोनफोरनो लिरनाय आनजादनि थाखाय सानखान्थि जाहोनथाय इंराजि बायदि बायदि आयदानि सायाव थियारिथि खालामहोनाय जागोन मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव एबसुनि बिबानगिरि बाक्सा कालजारनि इन्टिग्रेटेड टेक्सटाइल पार्कनि सामलायगिरि बिथांमोना नुजाथियो बरमा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि नोंथां मानगोनां बेयाव नुजाथिफैनाय बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जे थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबि प्रग्रेसिभनि मोनब्रैबो हानजा आसाम सोरखार आरो भारत सोरखार बे जुथायजों बिटिआर होननाय मोनसे गोदान बेबस्थाखौ सुक्ति खालामदोंमोन आरो बे सुक्ति लेखायै जों मोनसे दाबि खालामदोंमोन जे बर' लाइमोनफोरनि थाखाय जोंनो रेजिमेन्ट मोनसे खुलिनानै होनांगौ होननानै नाथाय जाथि मोनसेखौ लानानै बिथांमोना रेजिमेन्ट दानाय जानाय नंथ'नाय नंलिया किन्तु जों माउन्टेन डिभिजनफोराव बर' लाइमोनफोरखौ लानानै मोनफा मोनफा बेटेलियन दानानै उनाव बेखौ रेजिमेन्ट खालायहैनो हायो नामा बे बिथांखिजों बिथांमोना जोंनि लाइमोनफोरखौ प्रि रिक्रुटमेन्टनि गेजेरजों आर्मि पुलिस मिलिटारि सिआइएसएफ एसएसबि बिएसएफ गासैयावबो लानानै बेटेलियन दानायनि बिथांमोना थांखि लादों आरो बे लेखायैनो जोङो भारत सोरखारजों सावरायै बिथांमोना जोबनायाव बुंबाय जे बर' लाइमोनफोरखौ थाबैनो रिक्रुटमेन्ट खालामनांगौ बेनि अनगायैबो स्पेसियेल टास्क फर्सफोराव बिथांमोनखौ स्पेसियेल रिक्रुटमेन्ट होनांगौ आरो एबार आसामाव जि बेटेलियन 30,000 बेटेलियन दानायदों बे बेटेलियनाव जोंनो 10,000 माने सार्भिस होनांगौ होनना जों दाखालि दाबि खालामदोंमोन आरो बे लेखायैनो
आसामनि चिफ मिनिस्टार बिथां आरो इन्डिया गभर्नमेन्टनि होम मिनिस्ट्रिया जोंनो फोरमायदों जे नोंथांमोना प्रि रिक्रुटमेन्टखौ खालामदो जों जेसे थाबै हायो नोंथांमोननि लाइमोनफोरखौ आर्मी जा मिलिटारि जा CISF BSF आसाम पुलिस आरो गुबुन गुबुन जोंनि फोर्सआव जेसेबां माने डिपार्टमेन्ट दं बेयाव जोङो सोनायनि बेबस्थाखौ खालामनोसै होननानै आरो बेलेखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद NDFB आरो जोंनि BTR सोरखार गासैबो लोगो नांना सावरायनानै जों बर' लाइमोनफोरखौ बोरै संस्थापन होनो हायो बा बर' लाइमोनफोरखौ जों बोरै रिक्रुटमेन्ट होनो हायो बेखौ नोजोर बोनानै जों दुलाराय बर' फरायसा आफादखौ मोनसे बिथोन होदों आरो बे बिथोननि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा मोजां इन्सट्राक्टर नागिरना जाहाथे जोंनि लाइमोनफोरखौ ट्रेनिं होनानै बे ट्रेनिंफोराव साक्सेस जानो हायो आरो जों जाहाथे साख्रिखौ मोजाङै मोननो हायो बेनि बेबस्थाखौ जों खालामनाय जादों आरो इयुनावबो जोंहा नै चिराङाव दा मोनसे कच जानो थांगासिनो दं रेल कच आरो बे रेल कचखौ जोङो बानायथ'यैनि कारना जाबाय जोंनियाव बर' लाइमोनफोरनि गेजेराव इलेक्ट्रिशियान गैया फिटार गैया प्लाम्बार गैया जोंनिया बै जालाय होनो रोंग्रा जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर गैया माने ITI फरायनाय जोंनि बर'नि गेजेराव गोबां माने खम लाइमोनफोर दं आरो बेनि थाखायनो जों दिनै BTC सुक्तियाव जिफोर दफाफोरखौ खालामना लाबोदोंमोन आरो बेफोर दफानिफ्राय जों फावसायना थानो गोनां जादों मानो होनब्ला जों गाबोन जुदि रेलवे कचखौ जों चिराङाव बहायोब्ला बेयाव जों नांगौ बायदि जोंनि ITI केडार मोननो हानाय नङा बा ITI फरायनाय जों स्टुडेन्टफोर मोननो हानाय नङा जों जुदि एडभार्टाइजमेन्टखौ होयोब्ला गाबोननो बिहार झारखन्डनि मानसिफ्रा फैनासो बेयाव बांसिन बाहागोखौ लाफैगोन आरो जोंनि बर' लाइमोनफोरा बेयाव डिप्राइभ जानो गोनां जाबावगोन आरो बेनिखायनो जोङो बेफोर जिफोर कच जानो गोनां जिफोर माने कलेज मेडिकेल कलेज हक सेन्ट्रेल इउनिभार्सिटि हक बेफोरखौ जों दोनथ'नायनि मेन कारना बेनो जोंनि लाइमोनफोरखौ जों फोरोंग्रोना लानायदों जोंनि लाइमोनफोरखौ जि उपयुक्त गोनांथि बे गोनांथिफोरखौ जोङो माने ट्रेनिंनि गेजेरजों जा सोलोंथाइनि गेजेरजों बिथांमोनखौ जोङो स्ट्रं खालामना लाग्रोनायदों बेनि थाखायनो जों BTC सुक्तिनि जिफोर माने BTR सुक्तिनि जिफोर दफाफोर दं बेफोरखौ मावनायाव जों लासै मावलांगासिनो दं आरो थिग बिब्दिनो दिनैनि जि सान बे साना नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव सान जे जोङो नोंथांमोनखौ दिनै बेयाव प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं होनानै ओरैनो फज'ना दोननो नागिराखै नोंथांमोना खिन्थु मोनसे खोथाखौ गोसोआव लाखि नोंथांमोना हार्ड लेबार खालामनांगोन बे साननैसोआव आरो जोंनि सेंग्राफोरा जुदि मायबाफोर गाज्रि हुदाफोर दंबा बे साननैसोआव गारथ' दा हुदाखौथ' मोनथिखादोंना बिरि सोबनाय सिगारेट सोबनाय जौ लोंनाय बेफोर हुदाखौ गारथ' अननानै बुंदों आं आरो नोंथांमोना साख्रिखौ लाग्रो नोंथांमोननि न'खरनि खोथा दं नोंथांमोननि इयुननि खोथा दं नोंथांमोना बे रिक्रुटमेन्टनि गेजेरजों जुदि साख्रिखौ मोननो हायोब्ला जोंनि बर'नि जेसेबां माने निखावरि न'खरफोर दं बेनि माना सोलिनाय बिथिङा जों गोगोम जानो हागोन जोङो दिनैनिफ्राय साखाफारा जानानै जों जाहाथे साफ्रोमबो लाइमोनफोरा जोंनि फंबाय बिनानावफोरा जाहाथे मोजाङै खामानिखौ मावलाङो आरो नोंथांमोना गोसो होनानै जि खामानिखौ जि सिमां बे सिमांखौ नोंथांमोना जाफुंहोनो थाखाय गोसोआव जाहाथे मोनसे रोखा लामा हमनानै लायो आं बेखौनो खावलायनानै दिनैनि जि फुंबिलिनि हाबाफारि बे फुंबिलिनि हाबाफारिखौ आं बेखेवबाय होननानै आं फोसावबाय गोजोन्थों News Desk Report Botolain Korang. नैथि रादाबाव दङ जितु सनवालनि गाव फोथायनायखौ मिरु खालामनानै दुंहाव थासारि सिलापथाराव 12 नं राजा लामाखौ गाथेनानै रायजोफोरनि हेंथा हाबाफारि मावफुं दाय बिजिरगिरि आरो लेङाइ पुलिस बेंगिरिनि नुजाथिनायाव थाद'यो हेंथा हाबाफारि धेमाजिनि सिलापथाराव सासे हौवासानि गाव फोथायनायखौ मिरु खालामनानै दुंहाव थासारि सोमजियो 12 नं राजा लामाखौ गाथेनानै हेंथा हाबाफारि लायो जायगानि सुबुंफोरा खमैबो 3 घन्टा राजा लामाखौ गाथेनानै हेंथा हाबाफारिजों दुंहाव खालामो सिलापथारनि सिलागावआव जोबनायाव धेमाजि जिल्ला मावफुं दाय बिजिरगिरि आरो लेङाइ पुलिस बेंगिरिनि नुजाथिनायावसो हेंथा हाबाफारिखौ दोनथ'यो जायगानि सुबुंफोरा गोबां रिंगा लामा गाथेनायनि फिथाइ महरै राजा लामानि फारनैथिंबो सानथ्र'हायै
मटर गारिफोरा नांथानानै थानो गोनां जायो। मख'नो गोनांदि सिलापथार गामिनि रुंसारि दिपेन सनवालनि 27 बोसोर बैसोनि फिसाज्ला निखिल उर्फे जितु सनवाला थांनाय 30 आगस्ट खालारनि हराव गावनि न'नि उनथिंजायनि बारियाव दौलें लागायनानै गावखौ फोथैनानै लायो लाइमोना। बेबायदि उन्दै समावनो बिफाखौ खोमानांनानै दिन खामला मावनानै रान्दि बिमाजों जोबोद खस्थ' गोनां सम हगार हरनो गोनां जादोंमोन लाइमोनसाया। ओरैहाय गासै जाथायनि थाखाय पुलिसखौ दाय फोनाङो फोथैनाय नखरनि सुबुंफोरा। अजद मथै उन्दैनिफ्रायनो रैखासा जानायनि सिमां फिसिनानै लाखिनाय लाइमोनसाया गोबां मोगा-मोगिफोराव उथ्रिसारनो हादोंमोन। बावैसो खुंफुंजानाय मोगा-मोगियावबो उथ्रिसारनो हादोंमोन लाइमोनसाया। लाइमोनसाया दायनिगिरि जानायसै खेबनै मेट्रिक आनजादाव पास जानाया। खेबसे जितु आरो गुबुन खेबसेयाव निखिल सनवालनि मुङाव। नाथाय गांनै फोरमान बिलाइयानो खैफोदाव खोख्लैनायसै निखिलखौ। बावैसो सिगाङाव सोरखारि मोगा-मोगि हैनो थांनानै हमजायो हौवासाया। खौरांखौ मोननानै दाखालि सिलापथार थानानि लाइमोनसाखौ लेंहरनानै लाइमोननि गासैबो फोरमान बिलाइफोरखौ जब्द खालामो। साजानिफ्राय रैखाथि मोननो थाखाय रैखासाफोरा 50,000 रां दाबि खालामो। गोरिब नखरनि लाइमोनसाया रैखासानो रां होनो हायैनि थाखाय जोबोद दुखुनांथाव हालोदाव गोग्लैनानै जोबथारनायाव जोबथा थिरांथाय सायख'नानै लायो होननानै नखरनि अजद। रैखासा जानायनि मिजिंखौ बिखायाव लानानै अराय समनि थाखाय बिदाय लानायसै लाइमोनसाया। बयनिबो आंगोनि लाइमोनसानि जिउ खहानि जाथाया रायजो राजाफोरखौ खुगायाव सोदोब गैयै थासारियाव गालाङो। ঘটনাটো মানে আমাৰ ল'ৰাটো এনেকুৱা বৰ বেছি ভাল অৱস্থা নহয়। কি নাম? আৰু জিতু সোণোৱাল। তাৰপিছত এই মেট্ৰিক পৰীক্ষা দুবাৰ দিয়া হয়। দুবাৰ দিছিলে, তাৰ চাকৰি বাকৰি নোহোৱাৰ কাৰণে দুবাৰ দিছিলে। কিন্তু পুলিচে গম পালে কথাটো, গম পাই পেলাই ঘৰত আহি ক'লে হয়। পুলিচে এই থানাক মাতি লৈ গ'ল তাৰ কাৰণে জিতু সোণোৱালক। কোনজন পুলিচ? মহেন্দ্ৰ শইকীয়াই আজি এই ল'ৰাটো খাই দিলে কুলিজা। থানাক মাতি নি পিনে টকা পইচা দাবী কৰিলে। অকণমান দাবী কৰাত 50-60 হাজাৰ এনেকুৱা কিবা এটা দাবী কৰিলে। কিন্তু ল'ৰাটোৱে সেই 50-60 হাজাৰ যোগাৰ কৰিব নোৱাৰি বাপেকটো সৰুতে ঢুকালে আৰু 50-60 হাজাৰ পইচা যোগাৰ কৰিব নোৱাৰিলে। তাৰ উপৰিও তাৰ মেট্ৰিক পাছ কৰা চাৰ্টিফিকেট যিমান কাগজ পত্ৰ আছিলে পুলিচে সব জমা কৰি ল'লে, কাঢ়ি ল'লে, থানাত কাঢ়ি ল'লে। তাৰপৰা ঘৰত আহি ল'ৰাটো উপায় নাপায় এনেকুৱা অৱস্থা হ'ল হৈ ছুইচাইড হৈ মৰি গ'ল। এতিয়া এনেকুৱা এটা দাবী নকৰিলে হ'লে আমাৰ ল'ৰাটো আজি এইভাগে থাকিলে হ'লে। পুলিচে দাবী কৰাৰ কাৰণেহে আমাৰ ল'ৰাটো আজি এই সংসাৰৰ পৰা গুচি যাবলগীয়া হ'ল। এইটো এই মহেন্দ্ৰ কি ইমান তাৰ আত্মা এখন নাই নেকি? সি কিবা মানুহ নহয় নেকি? তাৰ ল'ৰা ছোৱালী নাই নেকি? এই ল'ৰাটোক যে সি ইমান দাবী কৰিছে, ইমান টকা পইচা দাবী কৰি এই দুখীয়াক সহায় কৰিব লাগে, এই ল'ৰাটোক সি আজি এনেকুৱা কৰিছে। একো জেগা নোহোৱাত আজি কিমান দূৰত ল'ৰাটো গৈ মৰিছেগৈ। চব মহেন্দ্ৰ। धेमाजिनिफ्राय बिमल गयारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। दानिया सम सफैबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिफ्राय बिदाय लानायनि। बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोनसिम अननाय मोजां मोननाय सिबिनायखौ बावहरफिननानै दिनैनि रादाबखौ एसेबां फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।